Mozzarella mai te gusto hai don lai. Mai ti bang gusto. Mà cái tụi mày chạy thằng lấy bãi. Ta thiên bị thì bang gusto dai thật ba. Khách thấy cái nào mà thấy. बे दंफाङा देरब्लासो रांखौ मोनगोन मोजाङै जोथोन लायाब्ला बोरै जानो इसेबां खस्थ' हारसा हिनजावफोरजों नांलायासो लाबोदों आं बे दंफांखौ गुबुननि दंफाङा थैयो थाङो अरजाहां आंहा आंनि दंफाङा थांना थाबानो जाबाय बे गुसुनि थाखायनो आंहा दुगैनानै जायाखै मैयाबो दुगैयाखै दिनैबो दुगैयाखै बोरै दुगैनो एसेबां गुसुहाय गोजांथारनायफोराव दुगैयाहां बे माथो जागोन बेयो बे गोजांनायाव दुगैब्ला सान्दुङानो फैला अखा खोबां खालामबाय थायो सानफ्रोमबो बेसेथो मोनगोनथाय रांखौबा बेसेथो सोना होगोन बे हेमन्त आमायाबा जाबायहाय फट'खौ साफायनो दङ आंहा दा बिहामजो न'आवलाय दंना गैया बहा थांखो मानसियालाय मा सिरि मानसियालाय दंना गैया बिहामजो दंना गैया जाखो बिहामजो ए माथो आइसो आइ फैदों फै जिरायफै बेहायनो सिथ्लायावनो जिरायदो मा मायबा मायबिसो खोनालायबाय आंलाय मा माबा माबि खोनाखो नोंलाय आयै जिराय बेहायनो जोंहानि मैनाथिया माथो दंफां लानानै फट' साफायनायनि बाथ्रा बुंदों ग्रुपआव नांगौ जादोंनो ए आंनो खोन्थादों मैनाथिखौ बै खनसे ग्रुपआव फांसे दंफां रानना होनाया बेयावनो फट' साफायनानै बायद'नो हैनांगौनो आरो बेखौनो नांगौ जालायबाय खायसोबायसोनो औ नांगौ जालायबाय दंफांखौ नायोनो बेसेबां देरखो ए बिदिस' औ बे दंफाङा थैबोला रां मोननाय नङा मोजाङै जोथोन ला जोंहा मैनाथिया गायनायनिफ्राय जोथोन लागासिनो सानफ्रोमबो फुं आरो मोनायाव दै होबाय थायो ए गैया आंहा दिनैसो दै होदों गायनायनिफ्रायनो ओइ बिहामजो थां साहा कापसे फुदुंना थां माबा खुगाखौनो जेव मोनजोबबाय आं थांखु जानानै मानसियाबो दासो खामानि मावनानै रेस्ट मोनदों माबा साहासो बिदि बे बुरियाबो थांदो बिहामजो माखौ सानबाय थाखो गाइखेर गैयाहाय लाल सासो जागोन दे लाल साहाबाबो सोलियो थां बिहामजो साया फुदुंना थां मामि मा जाखो मानो गाबदों स्कुला दानो सुटि जाबाय ओइ आबौ सना मानो गाबदों मा जाखो मानो गाबबाय थाखो जाम्बा बायदि मामि फैबाय आं स्कुलनिफ्राय ओंखाम उखैनायखा ओंखाम जानि आङो जाम्बाया ओंखाम उखैबानो फैयो सोरबा स्कुल सुटि जायाबासिनो ओंखामखौनो उखैबाय थायो बियो जाना थांनानैबो सारनो खोन्थाना फैदों फैयाखै नोङो हा साला मोनथियानोखा आं फैनायखौ साला चुचु खालामनो थांदोंमोन ओमफ्राय आंहा चिलि फैदों बिदि सिरि फैयो नामा सोरबा दा सार नागिरबाय थाब्ला मा जागोन हा चिलिसो फैखायो आङो नङाबा साला फैनो होआ मोजां नङा साला ओइ बिहामजो जेबो नंला दे रागा जोंनांला चुचु खालामनो थांनायानो फैखाबाय आंहा थां आंनि साया फुदुंना थांसै आंहाबो न'आव फै र' सिथाबनि नोंबो साफ्रावथार आंनि सिगाङाव आंहाबो रागा जोंनो ओंखारदों बिथिं दिनैनिफ्राय बिदि फैला खोन्था ओंखाम जानि आङो ओंखाम जाखांनासो खोन्थागोन आं आरो ओंखामसो होनो ना बोरैहाय नोंखौ ओइ बाबुला खारदो बुजासिगोन नोङो लाइटआबो गैला बोरैहाय बहा थाखो आबै आंखौ बुसिगोन मामिया आंखौ हमथा आबै लाइटआबो गैला बोरैहाय बहा थाखो आबै आंखौ बुसिगोन मामिया आंखौ हमथा ओइ दाबलि जाबाय बुनांला गथ'खौ दिनैनिफ्राय बिदि फैला नोङो हा फैला दिनैनिफ्राय फैखाला प्रमिस फैल'
ओइ दाब्लि जाबाय दे मा सिरानि नोंलाय गथ' सासेखौलाय मानो बुनो नागिरखायो मा बुआ बांद्राय दुसु खालामबालाय बुखानांगोनखा नों जेबो मिथिया सिरिथा बुयोबाबो बुवाबाबो आंनि फिसा मामि बुनो नाङा बुनाङासो नोङो फै फै ओइ बिहामजो जाबाय दे गथ'खौ बिदि बुनो नाङा मा बुनाङा बुयोबाबो बुवाबाबो जाबाय दे बिहामजो जाबाय आबै मामि बुनांला बुनाङासो दोन आबै बुनांला मामि बुनाङासो दोन आइदि आं फै बिमा फिसानि नांनानै आंसो थाव मोनबाय आखाइ गिदिर गिदिर लानानै नोंहालाय मानो हमथानांगौ मा हमथाया गथ'खौ बिदि बुयो नामा बे दुस्थुबालाय बुखानांगोन आंनि फिसा बियो बुयोबाबो बुवाबाबो आंनि बियो नोंहा जेबो बुंनांगौ मोन्थाय गैया हाय आयै बोरै साहा लोंखानायालाय मानो थांखो दालाय लोंनाला लोंनो लुबैदोंब्ला लोङा आं नोंनि साखौ थां लोङा अरजाया लोङाब्लाबो दानिया आखाइ गिदिर गिदिर लाना आंखौसो थाव होबाय आंहाबो मा खि मोनजानायनि हमथानांगौ थै गाबनो नाङा दे माइनाव दे आइया ना गुरनो थांदों बाबाया गाइखेर फाननो थांदों गाबनाङा दे माइनाव आंनो खौनगोन दे माइनाव जोंहा दे गाबनाङा दे थै गाबनाङा दे माइनाव दे आव जना गाबनाङा दे नोंनो खौलाय हायगोन दे दा गाबसिनि जना नो गलसे मोनखाबाय आंहा फैबाय आंहा बे मैनाथिया दाबो फैला दहायनो खोन्थाहरखाबाय आङो फट' साफायनो दङ होननानै दा बेला जाब्लाथाय फट'आनो मोजां उथिनाय नंला दे सना माइनाव गाबनाङा दे दे सना बामबुलालै बामबुला मालाय दामफे मा फिसा बानानै फैलायलायखो नोंलाय आव फिसा बादों आंहाय मा मुं आवना दाब्लासो दोननो मोनबाय आंनि मुंखौबो जागोनसो गथ'जोंबो माखौबा मिनिदों आयु माखौबा गलाना बामबुलाया गैया आयं बैथिं दोङो जाम्बि बामबुलाया थां बैथिं गिलै थां जागोनसै गथ'जोंबो बे मैनाथियाबा दाबो फैला मा खालामबाय थाखो बियो बयफ्रेन्डजोंसो रायज्लायबाय थाबा खोमा बियो मा खालामबाय थाखो बियो दाबो फैला आंनि देलायनायासो गाज्रि जालांजोबसिगोन मेकआपफ्रा सेल्फिफोरखौनो लायनोसै आं माबोरैहाय बिलाय अखालाय सान्दुं दुंलायना ओइ बुराय मा खालामबाय थादों मा खालामदों नुवाखै नामा आङो दिदाबाय थानायखौ हा आंखौसो बुरि होननो फैदों बियो गावहासो बुरि लांबाय गैला नोङो रावबो लांदाला थाथों दे लाङा अरजाया लान्थाजोंनो थांदों नोङो लान्था लाङाब्ला रावबो लांला नोंखौ नोंनि लेक्सार खोनासंनो फैयाखै आं बेयाव गोख्रै सिखार मा गोख्रै सिखार मानो थिखांनो नांलाय नोंसोरनिया ग्रुपनिया फट' साफायनो जालायबाय गोदो दंफां गायनो हरनाया नोंसोरखौ बेखौ फट' साफायना हरनो थिनदों फट' साफायना हरबाय माथो मा फट' नांबाव गारलाय दंफाङा देरदोंना देराखै बेखौ नायगोन गोख्रै सिखार नोंजों रायज्लायबाय थानो सम गैला आंहा खोन्थै दंफांखौनो माथो गायनानै फट' साफायना हरखाबाय दालाय आरोलाय मानि फट' नांबावगौ आं मिथिया बेफोरखौ नोंसोरनि ग्रुपनि बाथ्रा आं ग्रुपआवबो गैया आंखौ दाब्लि बाजिया थिननो खायसो फैदों आं दालाय आंलाय माखौ लाना थाफायबावगोन दंफाङानो गैलाहाय आंना बोरमायानो दाना फुथारना गालांबाय आं दंफांखौ दालाय मा दाबावगोन मानो जाहोनांगौ नोंलाय बोरमानोलाय दंफांखौ सिगांनो खोन्थाखाबाय मोजाङै जोथोन ला होननानै गैला नोंना रां हाबनाय नंला नोंनि पासबुकआव दालाय मा जानांगौ आंबा इसिबां खस्थ' हासानदाफोरदो बुदलायनानै दंफांखौ लाना फैदोंमोन मोनखानांगोनहाय आं लांखौ रायजासिगोन नों दाब्लि बाजिजों नोंनि थाखायनो दा माबा मोनसे प्रब्लेम जानो हानाय ओइ मैनाथि आंनाथ' दंफाङा गैला बोरमायानो दाना गालांजोब्बाय
Hey, bai dongfang gidir kan lana foto tapai ni thei. Hey, एफा गिदिर दंफांखौ लाना साफायो नामा सोरबा दानो इसेबां देराखै माथो दंफाङा dongfang ta bandai आरो मा फिसा gidir बिलाइ बै दंफाङानो मोजां आरो बेखौनो साफायना हरगोन बिदि जाया माथोनो सिगांनि लकेसन आरो दानि लकेसनजों मिलायनांगोन बिदि जानला मानला फट' साफायबानो जायो नामा मा लखथन थखथन बिलाइ मा लखथन नांलायलायगौ फोto थापायनोलाय दंफां ta bandai आरो बिदि जानला मानला लाजाया सिगां जेराव गायदोंमोन बिनिसो लकेसन नांगौ बिंग्रि बुरिलाय नोंसोरखौ बुजायब्ला खानाय सानाय फुरगोन आंना थांसैहां फट' सथ' लाला मासि बिंग्रि बुरिहाय बिलाय Hey, Minati, ba tangko, phơi foto lana ya. Phê mày, man tangko. Hey, Minati, ba tangko, foto lana lại. Ra ni khóc thay bia, lạc cái đường nó thấy cái đường bẹ. Má ni lộc thôn bị lệ, má lộc cái thôn năng lại go bị lệ, foto thắp hay ni lệ. Foto có thắp hay vấn đề ya rồi. Má lộc thôn bị lệ. Ang na bari prang nó mẹ là đồng phăng đồng ngọ. Để phật đồng phăng cô lana nó thắp hay vấn đề ya. Má xí cái này đồng phăng cô nữa, nó cái bị thay bị lệ, đồng phăng pita không nè. 팍 기디기디 동팡동아 베콜라나 타페 반다여 비야 빠빠빠라냐 앙콕 들어가던 버도 배 앙콕 두담 비빙딩 버도 배 더보딩이야 Bambula marbul geli dong Oh, malbul geli dong. Bambula ang berkili kan ang berkili hagan Bambula Nanga, ang nung kulaya. Nung na malbul ko yang nung kulaya. ang berkili kan Bambula Nanga, nung na malbul ani ko yang ang nung kulaya. Ang ni sibi pil malbula, kau ha malbul ko ni baya. Ma ba ding le, tampi. Ông sao ba đứa thêm hả? Áo psa. Áo psa ni bi ma bi pian lai chu. 비마야 앙 비파야 능아르 Ang nung kaya bini bi pa ya, ang nung kaya. Ang nung kaya ma chu, bao le chu, bini bi pa ya. Ang ja kaya bi pa ko, ja kaya. Nâng nó ra đi bao lê bao giờ nồng à Ja kaya bini bi pa, ja kaya. Ông ăn gặp lại lấy bài thôi Bao le chu, bini bi pa ya. Ông ăn gặp lại lấy bài thôi Bao le chu. Trời ơi chân à Trời trời chân à mày nè trời Ang nung kaya bini bi pa. Các con nông nó cả bị bị phải à bao lê nồng à đi nồng chút cả Ang nung kaya bini, ang nung kaya bini bi pa. Ang nung abi áo psa. Ang nung kaya bini bi pa, bao le si bini bi pa ya. Bi áo psa ko ang o. Lấy thỏ cái năng o. Ang Nhắm sẽ là vấn đề ya con thỏ cái năng. Lấy thỏ cái năng. Nhắm sẽ Bi là áo vấn psa ko. Nhắm sẽ là vấn đề Ang nung kaya. Bao le si bini bi pa. Ngồi yang nung abi áo psa. Ang nung kaya bi áo psa. Ang nung Nhắm sẽ là vấn đề biang nhau bisa keputar baby đây đây masa nong abi ya babu lapit Ang nung kaya ka di ma chinong ko. Ang bini bi pa nung kaya nung yang psa ko alai dung ang nung kaya nung. masa nong ada nga masa nong abi babu lah ya kuga kalau pesa megona Nung cho pe cha me ko na nung cho nung ko. Tampi, guagua. nong babu lah pesa megon Tampi pi. Guagua. masa nong ada nga Nung ka mo jang Guagua tu lah. Tampi. Ang sa yung dia Tampi. nong naman sa nong babu lah jadi kaya nong gila ka lang ang siyang wow 동파kan selang kau minati Sư lặng không bao giờ đồng khoảng cửa Ang ni subi. Sila. Anh chưa biết 마 물라이 그럼 쓰러 비야 어? 앙니 반 누가 있는 거? 쉐시 칼랑 바이는 쓰러